बोरमा सिखाव 6 मासनि गान्जा सोबनाय फाग्ला गोबां दुखुनांथाव बाथ्राया बिसोर दा जायफोर बे बड'लेण्डनि थाखाय डिमान्ड खालामनानै जेलाव दा भुगिनानै दङ सारमोना दा बैसोरनि थाखाय फंसेबो मानो बुंनायखौ नुवा जेलाव थानाय सारमोनखौ गासैखौबो उदां खालामनायाव नांथाबनांगौआ जोंनि खामानि बिसोरो जोंनो होबायब्ला जोंबो एसे एनैखौ जों होनांगोन बे देरहाखांनाय लोगो लोगो पावाराव फैनाय लोगो लोगो गासैबो पावारखौ जों लागोन रां रुफा जोंनो जाजोबनांगौ होननानै डिमान्ड खालामदोंमोन नामा गोदान भिडिअआवहाय गासैखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै मानि सायाव रायलायगोन नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ फारनैनिफ्रायबो गोबां स्ट्रङै प्रेस मिट होलायलायनाय जाबाय सोरबाया बुंबाय बोरमा सिखाव 6 मासनि गान्जा सोबनाय फाग्ला सोरबाया बुंबाय जुमाय फाग्ला लामायाव गोग्लैनानै थाग्रा दा इसिबां स्ट्रङै मोननैबो पार्टिनिफ्राय बुंबाय दा फैनानै हजिख्रावनायजों मुर्ति सावनाय फटक सावनायबो जाबाय दा बेफोराव आं मोनसे खोथाखौसो नोजोर होदों जुदि इसिबाङै पावार दङबा इसिबां स्ट्रं स्पेस होनो हायोबा प्रेस मिट होनो हायोब्ला दा जायफोर सुबुंफोरा गाव गावनि रिहेबिलिटेसननि थाखाय नांगासिनो दङ बैसिनि फारसे मानो बुङा फंसेबो मानो प्रेस मिट लाबोआ बैसिनि थाखाय दा जायफोर सुबुंफोरा बे डिमान्डनि थाखाय जिउ बावबोबाय हाजार हाजार सुबुंफोरा बैफोर सुबुंनि गोसोखां खाम्फा लुनो थाखाय दा जायफोर नाजादों बैसोरनि थाखाय मानो फंसेबो बुङा अरथर गोबां दुखुनांथाव बाथ्राया बिसोर दा जायफोर बे बड'लेण्डनि थाखाय डिमान्ड खालामनानै जेलाव दा भुगिनानै दङ सारमोना दा बैसोरनि थाखाय फंसेबो मानो बुंनायखौ नुवा पलिटिकेलनि सार्थआव गाव गावजों इसिबां जोङो नांलायलायनो हायो नोंथांमोना इसिबां गोहो पावारखौ दिन्थियो रायजोआ नुयो गोहोआ नोंथांमोनजों सेरावनो लोगोसेयैनो जिरायफानानै थानाय बायदि दा इसिबां बिदि दङब्ला दा जायफोर सारफोरा गाव गावनि प्रब्लेमाव गोग्लैनानै दं सोरबाया जेलाव दङ बैसोरबायदि सारमोननि थाखाय बुङोब्ला मावोब्ला मोजां जागौ दा बैफोर प्रब्लेमा जोबोब्ला जों पलिटिकेलखौ जेरैखि एंगेलजों गेलेया जों गेलेनो हायो आरो माने पिस एकर्डनि नामाव पिस एकर्ड लानानै फैबाय नाथाय दिनै पिस मोनाखै होननानै बुंजायो गोबां सुबुंफ्रानो गोबां दा केडारफ्रानो अरुणाचल भुटान नागालेण्डफोर बायदियावबो हाजिर जाहैनो गोनां जायो गावनि केसनि थाखाय दा केसफ्रानो बायाखै बांसिनानो दा बैफोरबायदि बाथ्राखौ रायलायजानो जों लुबैयो आरो जायनि जाहोनाव दिनै बिसोरो मुंख्लंफोरनिफ्रायबो एसोसिएसन दानाय नुदों खोनादों बैफोरबायदि जाथाया मानो जादों बैफोरबायदिखौ दा सार मेडाममोना जायफोर पार्टिजों गोरोबना दं नोंथांमोना बेफोरनि फारसेबो एसे रायलायनांगोन नामा होननानैथ' बुंनो हायोना मानो बुंनो हाया जानांगौ जाखो दा पार्टिनि थाखाय पार्टिनि लाबालाबनि थाखाय गाव गावजों नांलायलायनायखौ खिन्थु बिराद हायो आरो जोंनि बर' लिडारफ्रा ना बैसोर दा जायफोर जेलाव दङ बिसोरो मा देरहाखांनाय लोगो लोगो पावाराव फैनाय लोगो लोगो गासैबो पावारखौ जों लागोन रां रुफा जोंनो जाजोबनांगौ होननानै डिमान्ड खालामदोंमोन नामा बिदिथ' खालामाखैमोन ना इसिबां सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय दिनै सारमोना बैसोरनि थाखाय जोंनि मावनांगौ खामानि दं आरो रायजो राजाफोर बैसोरो दा जा एसे मोनदों होफैबाय बिसोरो फिसाबाबो गिदिरबाबो नाथाय बेखौ लाबोनायावनो बिथांमोना ओरैबायदि दा भुगिनांनानै दं बैसोरो जुदि जोंनो होफैबायब्ला जोंबो बैसोरनो होफिननो थाखाय जों लोब लोब बैसोरनि रिहेबिलिटेसन दा मावनो लानाय थांखि गोसोखां खाम्फा जेलाव थानाय सारमोनखौ गासैखौबो उदां खालामनायाव नांथाबनांगौआ जोंनि खामानि बिसोरो जोंनो होबायब्ला जोंबो एसे एनैखौ जों होनांगोन बे सिस्टेम बाय सिस्टेम बिसोरनि लिंनायफ्रावबो जों हजिख्रावनायावबो जों थांनांगोन आरो अरायसम बर' हारिया गोसोआव लाखि बे जोंनि सोरजिजानाय हाया काउन्सिला रोजा रोजा बर' सुबुंफोरा जिउ बावनायजोंसो सोरजिजानाय बे जोंनि मोनसे काउन्सिल बेनिखायनो जों बेखौ गोदाव सोराव जों खालामनो हाया आरो अरायसम मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि जेब्लासिम जोंनि दैदेनगिरिफ्रा उदां जाया जों हारियाव गोजोन फैबाय होननानै मालाबाबो जों साननानै लानो हानाय नङा आरो साननानैबो दाला जोंनि दा थानाय जेलाव थानाय लिडार केडारफोरा गयोब्लासो
जोंनि साननाय हनाय जायफोर NDB सारफोरनि दा रिहेबिलिटेसननि थाखाय मावनो नागिरदों मावदों नाजाफिननो नागिरदों नाजाफिननांदों बैफोर फुलफिलमेन्ट जायोब्लासो गोजोना फैबाय होननानै एसेबाबो साननांगोन अब्लाबो फुलफिलमेन्ट जाया जों जोंनि नाजानायखौ जों इसिबाङाव दोननो हाया आरो बेनिखायनो दा जों जेरैबायदि बाथ्रा दान्थे बोलायलायदों जेरैबायदि जों लामाजों थांबाय दं बै लामाया मोजां नङा दा जोङो गाव गावनो मिथियाखै खोमा जे जों थांबाय थानाय लामायाव सिगाङाव हाखर दंना गैया जों बेखौ नायाखैनो जों थाबायनाय लामाजों सुफोर दं नामा बैफोरखौ जों नायाखै थाबायजानाय खिनिसिमाव जों थाबायजादों नाथाय बबे समाव हाखराव गाब्र'हैगोन गोग्लैहैगोन अब्ला माने दिखांनो थाखाय रावबो फैनाय नङा आरो मोनसे खोथाखौ आं बुंबोबाय थादों माखासे भिडिअफोराव जथाय सरखारजों थानायाव जोंहा माबायदि खहा जादों जोङो दिनै BTC जानाया 20 बोसोर रानिं जागासिनो दङ नाथाय बिनि दफाफोरा मावफुंजायाखै बै दफाफोरा मावफुंजानो थाखायब्ला जोंनि गोहोखौ जों लानानै जोङो डाइरेक्ट जों फाइट नांनांगोन दा जोङो जथाय सरखाराव थायो जाय सरखारा भारतखौ सालायो गोहोआव दङ बैसोरनि सिङाव जों दा जेबो फेरफाथिनोनो हाया जायो आरो दे सार लासै मावना हो जेबो नङा दा जेरै सोलिदों बिदिल' सोलिबाय थानो हो होननाय बायदि जों थाबोनो गोनां जानानै दङ आरो जायनि जाहोनाव 20 बोसोर जानानैबाबो BTCनि जाय दफाफोर जों बेफोरखौनो मावफुंजोबनो हायाखै दा आरो BTRनि दफाफोरा मावफुंजागोन माब्ला बिनिथ' खुनु सिमा गैया दिनै गोदान सरखार फैबाय बिनि गेजेराव बेसेबां जागोन बेसेबां जाया दा जों बेखौ बुंनो हाया दा आंनिफ्राय बे बुंफोरलुमोन भिडिअआवहाय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो